फाग्लासो जागोन ओरै ओमफ्राय मानो गालांखो बे आंनो गावनो नांगोन ना नांला जाखो मानो थान्दा हयसे आरे साला गुसु मोनलायलायदों बर'खौ बिदि लानांगौब्रा बर'खौनो ओरै होनना लानांसिगोन खावलायाव दा गुफुखा सुखोजोब्बाय दे सुइट्सबो बिदै गजोब्बाय दे आखाइया सुखोजोब्बाय मासि गरम थान्दा मोनलायलायदों सुखोजोबखायो सयथिबो खाफालाव होनि र' एसे थान्दा मोनो नै गलि जोबनोसो नागिरबाय